Hello friends, बरायबावबाय Bodo Job Info official YouTube channel मोननै latest update लाबोदों बेनो जाबाय अंडर ग्रेजुएट फोरनि साख्रि बेनो जाबाय RRB आव ओके देन बेनिफ्राय PM किसान रां मोनबाय दा जुदि नोंथाङा मोनाखैबा मा खालामनांगौ माब्ला मोनगोन बेनि सायाव लेटेस्ट आपडेटखौ जोङो नायगोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो दा जोङो फार्स्टआव सावरायगोन बेनो जाबाय PM किसान 20 किस्ति हाबबाय दा बेखौ मोनाखैबा मानोना खायसे मोनाखै आरो लोगोसे गोबां कमेन्ट्स फैदों मोनबाय होननानै आरो खायसे मोनाखै जुदि नोंथाङा मोनाखैबा मा खालामनांगौ जोङो दायो अफिशियेल पर्टेलाव थांनोसै दा जों फैबाय PM किसान 20 किस्तिखौ रिलिज खालामबाय गासै 9,70 लाख बेनिफिसियारि मोनबाय बेनो जाबाय मैया हाबबाय दा टेक्निकेल इशुनि थाखाय खायसे बेंकआव राङा हाबफैयाखै जेबो गिनाङा जाय मोनबाय थाखायोना नोंथांमोना मोनगोन जेबो गिनांगौ गैया जुदि नोंथांनि स्टेटासा गासैबो अके दङबानो नोङो रांखौ मोनगोन मात्र बेल' जे नोंथांमोना दिनै नेथ'बावनांगोन मानोना थांनाय बारावबो एसे लेट जादों बेखायनो नोंथांमोना अके दंबाथाय गासैबो नोङो रांखौ मोनगोन आरो खायसे हाबथ'वाखै 2000 अके 20 किस्ति नाथाय खायसे मैया हाबबायबो दाबो हाबगासिनो दङ स' दाबो हाबगासिनो दङ आंनि न' खाथिना दासिमबो मोनथ'वाखै बाट नोंथांमोना लासैनो मोनबाय थागोन बे रांखौ सोगासिनो दङ टेनसन लानाङा अके दा बेनो नोंथांमोना जुदि आरोबाव माबाफोर जुदि नोंनि एकाउन्टखौ नायनोबा स्टेटास नायनोबा बेयाव फैनानै मोनसे अपसन मोनखायोना बेनो जाबाय नोंथांमोननि स्टेटास अपसन बेयाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो गाव गावनि आइडिखौ होनानै नायनांगौ नाथाय दायो टेक्निकेल इशु जादों दा नायनो हाथ'वाखै OTP फैयाखै जुदि जायोबा लासै नोंथांमोना नायनो हागोन दा जिंगासिनांगौ गैया नोंथांमोना रांखौ लासै मोनलांबाय थागोन दानिया जों फैबाय RRB साख्रि जाय नोंथांमोना NTPC नोंथांमोना RRB एप्लाइ खालामदोंमोन एग्जाम डेट फैबाय बेनो जाबाय HS लेभेलाव एबा आन्डार ग्रेजुएट अके आरो बे एग्जाम डेटआ गासैबो ओंखारजोब्बाय आरो बे एग्जाम डेटआ एबा एग्जाम सेन्टारा नोंथांमोना आसामावनो मोनगोन दानिया एग्जाम डेट होनोबा 7 आगस्टनिफ्राय जागायनानै 9 सेप्तेम्बरसिम एबा 19 डेज नोंथांमोना एग्जामखौ अनलाइन होनांगोन दा बेनो जाबाय NTPC नोंथांमोननि RRB साख्रि दा बेनिफ्राय एग्जाम डेटनि अके एग्जाम डेटनि 10 डेज सिगां नोङो एग्जाम सिटिखौ नायनो हागोन आरो एडमिटखौ सानब्रै सिगांल' एग्जाम डेटनि नोङो डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बेखायनो खायसे दायो एडमिट मोननाय नङा आरो एग्जाम सिटिखौ मोननाय नङा जुदि एग्जाम फैबाय डेट फैबाय नाथाय एडमिट मोनाबा नोंथांमोना मा मोनसे हेल्पलाइन नाम्बार दङ बेयाव कल खालामनानै सोंहरनो हागोन अफिसियेलि बिथांमोननि नाम्बार दा बेखिनियानो आरो ग्रुप D बे जोबनाय लोगो एग्जाम जागोन दा बावैनो नोंथांमोना सेप्तेम्बर लास्ट सप्ता आरो अक्ट'बराव ग्रुप D हिसाबै एग्जामखौ होनो मोनगोन बेनो जाबाय RRB आव दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट एन्ड लगइन खालामबा मारै खालामनांगौ आं फैबाय नै अफिसियेल वेबसाइटआव जास्ट नोंथांमोना नाय एन्ड बेनिफ्राय लिंकआ दंखायो डिसक्रिपसनाव डाइरेक्ट फैनो हागोन आरो बेयाव फैनाय लोगो जोङो मा एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो दा बोरै एडमिटखौ नायनांगौ बोरै स्टेटास नायनांगौ नोंथांमोना बेयाव फैनाय लोगो मोनगोन अपसन बेनो जाबाय लगइन खालामनांगोन बेखायनो लगइन विथ RRB एकाउन्ट बेयाव क्लिक खालामनांगोन आरो खालामनाय लोगो नोंनि रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बार नङाबा मेल आइडिखौ होनानै पासवर्डखौ होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय लगइन खालामनांगोन अके स' बेखायनो लगइन खालामनाय लोगोनो मोनगोन आरो जुदि आइडि गोमादोंबा फरगट पासवर्डआ बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना रिकभारि खालामनानै लानो हागोन दा बोरै रिकभारि खालामो बेनो जाबाय मेल आइडि एबा मबाइल नाम्बार रेजिस्टारखौ होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै I am not a robotआव क्लिक खालामनानै प्रसिडआव लांबानो नोंनि आइडिखौ रिकभारि खालामनानै लानो हायो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट